प्रफेसर बिश्वजित बसुमतारीनिसिम आं साबायखर बावो आरो बिथांनि जि सोंलु जोंनि गभर्नमेन्ट फैयोब्ला जोङो स्पर्ट्सखौ बोरै आवगायलांगोन दा बेवहाय आं बेखौनो बुंनो नागिरदों कि स्पर्ट्सआ जोंनि थाखाय नंगौ जोबोद पटेनशियल गोनां आरो बेखौ पटेनशियल गोनां हिसाबै जोङो स्पर्ट्सआव जोंनि ओनसोलखौ जोबोद जौगाहोनो हायो दा बेखौनो नोजोर बोनानै जोङो बिटिआर एकर्डआव जोङो गंसे स्पर्ट्स इउनिभार्सिटि जोङो बिनानै लाबोदों आरो जोंहा गंसे साइ सेन्टार दङ क'क्राझाराव दासिम थानाय आरोबाव गंथाम जिल्ला दङ जोंहा बे मोनथाम जिल्लायाव साइ सेन्टार गैया बेनिखायनो आरोबाव मोनथाम जोङो साइ सेन्टार बिनानै लाबोदों नेशनेल स्टेडियाम बिनानै लाबोदों स' फार्स्ट प्रायोरिटियाव बेखिनिखौ जों इनफ्रास्ट्राक्चारखौ बानायग्रोगोन जेरैखि जाया गभर्नमेन्टखौ नारसिननानै बेनि उनाव जोंनि जि इयुथ्सफोर बेयो फुटबल एबा जिखुनु जि गेम जि स्पर्ट्स बेवहाय जोंहा टेलेन्ट दङ दा बेखौ जोङो एनकारेज खालामनो थाखाय जोङो जोंनि रुरेल एरियायाव जोंनि माखासे जि स्टेडियामफोर थानांगौमोन बे गैया ओंखायनो मोनफ्रोमबो साब डिभिजनाव मोनसे मोजां जोङो स्टेडियाम बानायगोन आरो बे स्टेडियामा अल पार्पस बेयो फुटबल बेयो क्रिकेट बे गुबुन पार्पसाव बेयो जागोन आरो जोंनि मोनफ्रोमबो साब डिभिजनाव जोङो इनडोर स्टेडियाम बानायगोन जेरावनोखि सुइमिंनिफ्राय लानानै मार्शेल आर्टनिफ्राय लानानै बिभिन्न जोंनि स्पर्ट्सफ्रा जागोन जों बेखौ बानायगोन आरो जोंनि जिखिनि स्पर्ट्सनि जिखिनि अर्गानाइजेसनफोर दङ बिसोरखौ जों फुल्लि बेकआप होगोन जोङो सापर्ट होगोन पेट्रनाइज होगोन आरो लोगोसे जायफोर जोंहा इयुथ्सफ्रा स्पर्ट्सआव दिनै गेलेदों जोंहा जि गेमावनो जाया मानो बिथांमोनखौ जोङो इन्डिभिजुवेल लेभेलावबो बिथांमोननो जोङो स्कलारशिप होनायनि बेबस्था खालामगोन अनसुंथाइ होनायनि बेबस्था खालामगोन जाहाथे बिथांमोना दावगालांनो हायो आरो जोङो बिटिआर हिसाबै जोङो मोनफ्रोमबो जि स्पर्ट्स आइटेम दङ जेरै बिटिआर फुटबल एफसि क्रिकेट एफसि बेफोरखौ जोङो स्टार्ट खालामगोन आरो एभ्रि आइटेमाव जोङो मोनसे बिटिआर रिजननिफ्राय नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलाव जाहाथे बाहागो लाहैनो हायो बेखौ जोङो डाइरेक्टलि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्रायनो बै जोङो क्लाबफोरखौ बानायनानै बै जि आफादफोर दङ बिसोरखौ बेकआप होनानै जोङो स्ट्रंलि फुटबलखौ स्पर्ट्सखौ जों आवगायलांनायनि खामानिखौ जों मावगोन प्रफेसर इस्माइल हुसैन बिथांनिसिम आं साबायखर बावो बिथांनि सोंलुआ बयनिख्रुइ गोनांसिन सोंलु आरो जोंनि UPPL हान्जानिबो बियो मोनसे कोर एजेन्डा जोंनि ओनसोलाव थांनाय 40 बोसोराव गोबां दाङाबाजि जालांबाय बर'फोरजों मुस्लिमफोरजों बर'फोरजों आदिबासिफोरजों आरो बे दाङाबाजि जानाया जोंनि हारिफोरनि गेजेराव खौसेथि अनलायनायखौ गैया खालामदों आरो जोंनि जौगानायावबो बेयो हेंथा होदों दा बेनिखायनो जोङो UPPL सरकार फैनाय लोगो लोगोनो रिकनसिलिएशन जि मुभमेन्ट बेखौ जोङो स्टार्ट खालामगोन जोंनि हारिफोरनि गेजेराव जायनि गेजेराव जोंहा सोमोन्दोआ गाज्रि जादों बे मोजां सोमोन्दो दाफिननो थाखाय गभर्नमेन्टनि जि रल बे हारिफोरखौ माने फिन गोरोबफिन होनायनि जि रल बे रलखौ जोङो लागोन आरो बे हारिफोरनि जि जेंनाफोर दिनै सोरबाया न' सावजादों सोरबाया बायदिसिना सम्पति लुट जादों सोरबा मानसि थैदों बै न'खरफोरखौ मोनफ्रोमबो न'खरखौ जोङो अनसुंथाइ होनानै बिथांमोननि जेंनाफोरखौ सुस्रांनानै बिथांमोननि फोथायनायखौ लाबोफिननानै जोङो मोनसे मोजां समाज दानो नाजागोन आरो बे जेंनाफोरखौ जेब्ला सुस्रांगोन मानसिखौथ' मोनफिननाय नंला खहा जानायखौथ' मोनफिनला नाथाय बिथांमोननि गोसोआव एसेबाबो सान्थि फैगोन आरो बिथांमोननो जोङो अननाय होनांगोन गोबां बिथांमोना दिनै अननाय एबा बिथांमोननि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय राव होग्रा मानसिफोरखौ लामा नायनानै थायो आरो थांनाय 17 बोसोराव BPFआ मोजां मोनसे खाबु मोनदोंमोन जोंहा आदिबासि बर'नि गेजेराव मोजां सोमोन्दो दानो मोजां मोनसे खाबु मोनदोंमोन माइनरिटि मुसलमानफोरनि आरो बर'फोरनि गेजेराव मोजां सोमोन्दो दानो राजबंशीजों बर'जों मोजां सोमोन्दो दानो बेफोरखौ बिथांमोना जेबो इनिशिएटिभ लायाखिसै नाथाय जोंनि समाव जोङो माखासे प्रग्राम जों थिक खालामगोन कालचारेल एक्सचेन्ज प्रग्राम स्पर्ट्स प्रग्राम youth exchange program जोंनि फार्मार एन्ड वुमेन्सफोरनि प्रग्राम गासैनिबो जोङो मोनसे मिक्स खालामनानै
माखासे रिकनसिलिएशन मुभमेन्टखौ जों स्टार्ट खालामगोन आरो बिथांमोननि हारिनि माखासे रीति नीति आसार खान्थि एबा बिथांमोननि फोरबोफ्राव जों बाहागो लानांगोन जोंनि फोरबोफ्रावबो बिथांमोनखौ बाहागो लाहोनांगोन दा माखासे हाबाफारिफोरखौ ज' मावनानै एबा बे खाबुफोरखौ होनानै जोंनि जि गोमालांनाय जि सोमोन्दो बेखौ जों रिगेइन खालामनांगोन जों दाफिननांगोन आंहा फोथायनाय दङ बे हारिफ्रा जिहेतु अननायनि आरो बिथांमोनखौ मान होनायनि मोनसे आंखालखौ नुदों बिथांमोना इनसिक्युर फिल खालामदों बे सिकिउरिटिखौ प्रभाइड खालामनानै बिथांमोनखौ अननाय आरो मान होनायनि गेजेरजों मोजां मोनसे थासारि होनो हागोन दाफिननो हागोन होननानै आं फोथायो